Hello लोगोफोर जोंहा दिनै पिकनिकआव थांनो नागिरदों कालामातियाव हस्टेलनि ज'नो सारानो ओंखाराखै नै दाबो रेडि जोबथार बयबो रेडिथार बास नेगासिनो थांलायबाय नै बासानो दासो फैदों ओरै फावसायबोगौ फार्स्टआवसो जिरायनो मोनबाय जोंहा नै दा जोङो देबुंखा बुंग्रायानो कालामाति सफैबाय फट' लानायाव बिजि जासिगोन भिडिअ लायनायाव मानसिफ्रा Welcome to Kalamati. गामियाव जि फैसा जाबोबाय जोंनि मानसिफ्रा लागासिनो ब्रेकफास्ट खालामग्रोनोसै ओमफ्राय फट' सट' लाहैबावनोसै पूजा दुर्गा पूजा पूजा दुर्गा पूजा नहीं जोंना प्लेटा रेडी जाबाय ब्रेकफास्ट ये करने के बाद हेलो हाँ सर सबका ध्यान दे रहे हो हाँ सर ये करने के बाद थोड़ा सा सलाद है प्याज वगैरह है वो कटिंग करके से फिर वो काम कर लेंगे jadi tadi tuh dia cuma nanti mau di kalam kan mau itu bos tak salah ke nih ya kalam raya हाफ्रा गोसोम गोसोम गोजा अन्थायाबो गोसोम बालायाबो गोसोम दैयाबो गोसोम बासना थांगोन माबायदि फुटबल जादों बेखायनो जाबाय कालामाति आया गोसोमखाय कालामाति
रेडि जागासिनो नै दा टाइटानिकनि पस्ट लानानै खेबनाङो फिसिनो लांनोबा मासि मोजां कालामाति नोंथांमोनहाबो फैबानो जाबाय जों फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों नै थ' इथिं नायनोसै एसे गुदु 다운데 이렇게 타봐야 돼. 타봐야 돼. 타봐야 돼 이렇게. ओरैबायदि गिदिर गिदिर आरो आयु गोजौ गोजौथार मानसिफोरखौनो मोस्रोम बायदि नुलायबाय मोजां जायगा आं बेरायनो मादाव बेखौ साबसिन मोनबाय आरोखि ना कालामातिखौनो आंनि फेभरेट प्लेस जाबाय फैदो नोंथांमोनाबो गोजौ गोजौ जोंना फाइनाल डेस्टिनेसना बेनोमोन फट' खेबनायनिया दा ओंखारनांगौआसो जाला आरोखि ना जों सानैया फैदोंमोन नै बेसे खस्थ' ओंखारलांबावनांगौ दङ मानसिफोरखौनो मोस्रोमजों समानसो नुयो माला फैफिनबावगोन मिथिला बेखायनो दिनै लाजोबखानाय जाबाय बिसोरनो माबायदि गारि जालाजोबखो दहाय गारियानो गंसेल'मोन जोंनो सेकेन्ड फैदों सोरबा फैग्रोनायमोन आरो फार्स्टआव ओमफ्राय जोंनो सेकेन्डमोन ओमफ्राय नालाय दसेनो माबायदि गारि जालाजोबखो ओंखाम ओंख्रि मोन्दोंना मोनाखै र' एसे नायहैनोसै माबोरै जाखो जोंना दसे थाना थांफिनोसै जोङो फैथ'वाखै मानसिफ्रा